যে বন্ধনী পরে বাজা হাতি খুলুক যাওয়ার পরে নরক তানে হাতি কটর খাইয়াবাই ন পারা বিসিং তান मा খাইকা जों आङो वानसाराव बाय बिब्रान तंलायलायै वानसाराव जों बाय आगोलायै हियाय अबने बागै सगैरा बाजार खायलायै बाजार खुलावलायै सगैरा दुगानलाय खापले दुगान खायलाय गाबले बाजार थांलाय आपले जों ओमफ्राय नर जे ताबा आचुमान जागाबो अब ताम पारा हिंजाबो अब दुर्गापुर पारा ओके नर ताबो आके कि और दुर्गापुर जे और दा आचुलायनाय ना कि बाजार कत नक थांलायनाय इरे आचुलायनाय अरा ओके नरं थानि सरकार थान ताम कयमुं जे ताबो और जे नग आचुना माने माने बाजार सेट जना तांगे रनाने उठक इरा आइ जों इरा बाजार जखन खलायलायका इरा बाजार सेट मानान नांनाय जों माने जों बाजारा मैगथं थाइगथं फालायबो जों आलाय सेट नुक जागा करे सिदिम बागाय जों मैगथं थाइगथं फायसानान बातै पातै सिजाबै जों खस्थ' खालायै मा फागो आलाय इरा सना सेट बाजार सेट तांगरनानै उठो आलाय जों सरकारनि आवेदन खालामजागो जों सना इरा बाजार कायरनानै उठो कौलाय नि बुमुखा दनिराम त्रिपुरा Hati khayo जों सिने बुकुमबरानि अरनो जों हाथि खायसा दिल्ली दाव अकन नर बाजार कतर टान थाया जों आयां बदन बाय जों आयां थांलिया ताइ आयां फास थांलिया जों अरनो खायसिनाय ओके बाजार ताव बाजार बक्की खुलुया खोदा बाजार खुलाका इनखानांगो जों थांलिया आयां ओके नर टान बाय बाजार थाया ओ जे बदन तोय जामेलां खाबन बाय जों थांलिया आयां ओके नर हाथि पाइनानि बरक न ताबो सरकार थान ताम आवेदन खालाय जे और बाजार उंनानि मुचुंना मुचिंया और बाजार खता काहाम न बेन बागाय Ramai zaman. Kau kerja saya. Ini baजार थाया नबा बनो थायाले ओके न बुबुन सिमी और बाजार चले तंखा साता बहले ओके गंडासरा बाजार अलरेडी बाजार बन खुलुबायखा आके परे ब नर और तंग और खलायाबे बाजार तानि खायजे तंग आरो बदो बाथाबि आपले तो आरो